2020 मायथाइनि 7 खुंजानाय HSLC आनजादनि फिथाइखौ मैया थांनाय 6 जुन खालाराव अनलाइनै फोसावनाय जाबाय। दिनै नैबे समाव जों दङ नलबारि जिल्लानि सिङाव थानाय घग्राबार ओनसोलनि काटुरिया होननाय मोनसे गामियाव दङ आरो जे बर'फोरनि गेजेराव बांसिन नम्बर लानानै पास खालामनो हानाय फरायसुलिनि गामियानो जाहैबाय काटुरिया गामि आरो बेखायनो बड'लेण्ड खौरां दिनै बिथांजों जों दान्दिसे मोगा-मोगि खालामनो थाखाय जोङो बेवहाय फैदों। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोना मोनथिखागौ थांनाय 6 जुन खालाराव सेबाया HSLC आनजादनि फिथाइखौ अनलाइनै फोसावबाय आरो बे फोसावनायानो जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे मोजां रिजाल्ट लानानै सासे फरायसालिया जोंनि बर'नि गेजेराव बांसिन नम्बर लानानै बे पास खालामनो हादों आरो बे पास खालामनो हानाय फरायसुलिनि मुङानो जाबाय बिदिशा खाख्लारि। बिदिशा खाख्लारिया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा बाथौ आश्रम गोजौ फरायसालियाव फरायनानै दिनै बियो गासै टटेल 581 नम्बर लानानै थामहिनबा 96.83 जौखोन्दो लानानै बियो बर'फोरनि गेजेराव सेथि मासिखौ बियो आवग्रिनो हादों। बेखायनो जोङो दिनैनि नैबे खुसिनि बुब्लियाव जोङो नलबारि जिल्लानि सिङाव थानाय काटुरिया गामियाव फरायसुलि बिदिशा खाख्लारिनि जों न'आव दंफैयो। बड'लेण्ड खौराङा दिनै जोङो बिनानाव बिदिशा खाख्लारिनिफ्राय जोङो गोबां खोथा मोनथिनो नागिरदों। अब्ला फैदो जोङो बिनानावनिफ्राय जोङो खायसे खोथाफोरखौ मोनथिना लानि। तो बिदिशा जों मोनथिनो लुगैदों दिनै नोङो गासै 581 नम्बर लानानै थामहिनबा 96.83 जौखोन्दो लानानै बर'फोरनि गेजेराव माने सेथि मासिखौ नों आवग्रिनो हादों। तो दिनैनि नैबे बुब्लियाव जों मोनथिनो लुगैदों नों माबोरै मोनदों? खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। बेनिफ्राय जा HSLC एग्जामनि रिजाल्ट होबाय बेनिफ्राय आंनिया पारसेन्टआ 96.83 जाबाय। बेवहाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनबा जेरैबायदि नाजादों बेनि फिथाइखौ मोननो हादों खस्थ' खालामनायनि। थेवबो एसे माबा दुखु बायदि थाबाय आरो जिहेतु आसामनि टप 10 नि लिस्टआव हाबनो हादिया बेखिनियानो। जों खोनानो मोन्दों जे नोङो गासै 581 नम्बर मोननो हादों आरो पारसेन्ट हिसाबै नों 96.83 मोननो हादों। दा खोथाया जाहैबाय दुखुनांथावसिन खोथाया जाबाय नोङो 3 मार्क्सनि थाखाय आसामनि टप 10 नि गेजेराव नों माने जायगाखौ आवग्रिनो हायासै। तो बे बिथिङाव नों माबायदि मोनदोंबा जोंनि नायगिरि बिथांमोना मा फोरमायगोन? आं जोबोर दुखु मोन्दों आरो गोजोननायजों लोगोसे मानो होनबा 3 नम्बरनि थाखायनो आङो टप 10 नि लिस्टआव हाबनो हादिया। थेवब्लाबो जे बर'फोरनि गेजेराव आं गिबिसिन एसे फार्स्ट जाबाय नालाय बेयावबो एसे गोजोननाय दं। ओमफ्राय दा आं इयुननि फंबाय बिनानावमोनखौ बुंनो सानो दा जे नाजानानै नोंसोर मोजाङै जेन फरायनानै मोजाङै मोजां एग्जामखौ लिरनानै जेन इयुनाव टप 10 नि लिस्टआव हाबनो हायो बर' मिडियामनिफ्राय बेखौनो आं लुबैयो। दा जों नोंनि जितु मार्कशिटखौ जों नायदोंमोन नायनानै नुनो मोन्दों मा ससियेल साइन्सआव नों 90 मोन्दों। बेवहाय जुदि जानो हायो 96 बा 95 बा 97 माबा मोनसे मोननायमोनब्ला जानो हागौ नोङो टप 10 नि लिस्टआव माने एन्ट्रि जागौमोन आरोखि। दा ससियेल साइन्सआव नोंनिया 90 मोन्दों नाथाय बाखि बेलेग साबजेक्टफोराव नों 90 नि आप मोन्दों। खायसेयाव 97 मोन्दों खायसेयाव 100 मोन्दों ना। अब्ला ससियेल साइन्सआ मानो बेबायदि जे 90 मोननो गोनां जानाय बा माबा गोरोन्थि जालांदों नामा बेनि सायाव मा बुंगोन? आं ससियेलखौ लिरजोबदोंमोन गासिखौबो 90 नि नालाय 90 नि एन्सार खालामदो। थेवब्लाबो 1 मार्कनि मोनसेल' माने रं जाखादोंमोन बेयो। बेनि उनाव बाखि गासैखौबो जि होदो एन्सारखौ थिगखौनो होदोंमोन आङो। 90 मोनथावना नङामोन आरो 95सोखौबाबो मोननांगौमोन 94सो बा 96सोखौ मोनखानांगौमोन आङो बेखिनिखौनो। दा दुखुआ बेयावनो थालांबाय। बेनि अनगायैबो जोङो नोंनिफ्राय मोनथिनो नागिरगोन नोंनि जितु फरायनायनि बागै। ओरैनो नोङो फरायनाया बेसेसो घन्टा फरायोमोन सानसेयाव? सानसेयाव घन्टा आं एसेबां मोजाङै माबा खालामाखै थेवब्लाबो 90 बेखिनियानो जागोन आरो। थ' जोङो मोनथिनायाव नोङो स्कुलाव हस्टेलाव थायोमोन ना। थ' हस्टेलाव थायोब्ला नों माबाफोर टिउसनफोर लायोमोन नामा आरो लायोब्ला माबे साबजेक्टफोराव लादोंमोन बेसे दिनसो लादोंमोन? आं हस्टेलाव थानायखाय टिउसन लादोंमोन आङो साननैसो साइन्स आरो माबानि
एडभान्स मेथ्सनि खायसे डाउटफोर थानायखौ मोजाङै क्लियार खालामनो थाखाय टिउसन लादोंमोन आङो बे गांनै साबजेक्टआव बाखि बेलेगाव लायाखै बिथिङावनो जोङो नोंनिफ्राय मोनथिनो नागिरगोन नों जिहेतु माने मेट्रिकखौ मोजां रिजाल्ट खालामबाय दा खोथाया फैबाय उननि माने इयुननि आरोखि नों बेनि उनावहाय जेनेबा एडमिसनखौ मायाव लागोन साइन्स आर्ट्स बा कमार्स माबेयाव लागोन नों मा सानो आङो दा हाई सेकेन्डारियाव साइन्स स्ट्रिमाव एडमिसन लानो सानदों बेनिफ्राय IIT आव फरायगोन होननानै सानदों आरो बेखिनियानो अब्ला बे बिथिङाव कलेजखौ सायख'बाय नामा बबे कलेजाव नों थांनो सानदों कलेजखौ सायख'नाय जाथ'वाखै मोजाङै दानि बोसोर नों बुंबाय मा जेनेबा नों हायार सेकेन्डारि पास जाखांनानै IIT आव एडमिसन लागोन ना अब्ला IIT आव सिट मोननो गोनांबा जोंहा माखासे गोबां माने जों हार्ड वर्क खालामनो गोनां जायो अब्ला बे बिथिङाव हायार सेकेन्डारि जितु HS सेकेन्ड इयाराव माबायदि नों प्लेनिं लानानै फरायगोन आं हायार सेकेन्डारिनिफ्रायनो फरायनायखौ मोजाङै स्टार्ट खालामगोन जिहेतु आं IIT आव फरायगोन नालाय बेनिखायनो हायार सेकेन्डारिनिफ्रायनो स्टार्ट खालामसै बेनिफ्राय IIT आव फरायनोब्लाथ' गोबां खस्थ' फरायनांगौ जाखायो बेखिनिखौ आं हाजासे नाजागोन बेनि उनावहाय नोंनि जितु दिनैनि जितु साक्सेस जाबाय दिनै जितु साक्सेस मोनबाय नों बे साक्सेसनि क्रेडिट थामहिनबा मानखौ नों सोरनो होनो नागिरगोन गिबियावनो आं आंनि आइ आफानो होनो सानो बे आंनि साक्सेस जानायनि क्रेडिटखौ मानो होनोब्ला बे एफा गोजानाव आंखौ फरायनो दोनहरबाय दा इमान खस्थ' खालामनानै बा बेनि फिथाइखौ आं होनो हाबाय बेनि उनाव नैथियाव आङो जोंनि बे फरायसालिनि फोरोंगिरि सार मेम बिथांमोनखौ साबायखर बावनो सानो बा बिसोरनो होनो सानो मानो होनोब्ला बिसोरबो जों एफा खस्थ' खालामनानै जोंखौ फोरोंदों बिसोरनि नाजानायावनो जों दिनै बेखिनिखौ दिनै मोननो हाबाय बेखिनि जोबथारनायाव जोङो बिनानावनिफ्राय मोनसे खोथाखौ मोनथिनो नागिरगोन जे इयुन जोलैफोरखौ माने नोंनि फंबाय बिनानाव जायफोरा इयुनावहाय मेट्रिक आनजाद होगोन बिसोरनि थाखाय माबाफोर मेसेज होगोन नामा आं फंबाय बिनानावमोनखौ बुंनो सानोदि मोजाङै फरायनानै जाहाथे बर' मिडियामनिफ्राय फैगोन बा इयुननि बोसोरफोराव आसामनि टप 10नि लिस्टआव जेन मासे आवग्रिनो हायो बेखौनो आं आसा थियो अब्ला बेनोमोन बिनानाव बिदिशा खाख्लारि आरो बिदिशा खाख्लारिया बाथौ आश्रम गोजौ फरायसालि बरमा जाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव दङ बेनिफ्राय गासै 580 नम्बर लानानै थामहिनबा 96.83 जौखोन्दो लानानै आसाम नाङैनो बर'नि गेजेराव सेथि मासिखौ आवग्रिनो हानानै देग्लायनि नैबे 2020 मायथाइखौ जोबोद मोनसे ओंथि गोनां खालामनायनि थाखाय जोंनि बड'लेण्ड खौरां फालनिफ्राय जों बिनानाव बिदिशा खाख्लारिखौ जोङो साबायखर जासियो आरो इयुनाव माने बिनि फरायनाय आरो लोगोसे इयुन जिउआ गोजों जोंखोल जाथों बेखौबो जों हास्थायबाय